एसटिखौ ना खाम्फाया होनो हायो ना जयन्टआ होनो हायो ना खाम्फाया होनो हायो ना जयन्टआ होनो हायो बेखौलाय एसटिआ बोरै जायो बेफोर बाथ्राखौ गुबुन हारिफ्रा गासिबो मिथिजोबखायो बेफोर बाथ्राखौ गुबुन हारिफ्रा माने गासिबो मिथिखाजोबो एसटिआ बोरै जायो खाम्फायाबो मोनसे समाव फोजानो नाङा होनग्राफोरनि गेजेराव सासेमोन दिनै मानो खाम्फाया एसटिनि खोथा बुंना बहदबिनो गोनां जादों खाम्फाया बेखौ मिथिगौ आरो आंथ' जि मिथिगौ खाम्फायाबो मोनसे समाव बेखौ जानो नाङा होनग्राफोरनि गेजेराव सासे दिनै मानो बिदि कमिटमेन्ट होलायनानै भट बिनो गोनां जादों नाथाय फैगौ लकसभा बिसायख'थिनि थाखाय रायजो राजाफोरा माबायदि थियारि जादों बेखौ आं गामि गामि हाबनानै नायदिंगासिनो दं इउपिपिएल दलआ फैगौ लकसभानि थाखाय जोबोद थियारिखा जोंनि थियारिया खालि मिरुआवल' नङा जिल्लानि दैदेनगिरिनिफ्राय लानानै प्राइमारि बहद लेभेल आरो गामिनि रायजो राजाफोरनिसिम नरेन्द्र मदिखौ फिन आरोबाव भारत हादराव प्राइम मिनिस्टार खालामनायाव क'क्राझार लकसभायाबो गिदिर फावथिना लायो बेनि थाखाय एनडिनि बिजाथि जयन्त बसुमतारीखौ 6 लाख भट लानानै देरहाहोनो थाखाय थियारिखा बेफोर बाथ्राया जों बुंनाय नङा फैगौ लकसभा बिसायख'थिनि थाखाय बिसमुरि प्राइमारिनि सिङाव थानाय फागुवाजरा ओनसोलनि रायजो राजाफोरखौ लानानै फोसावदिं हाबाफारियाव आसामनि मन्त्रि उरखावग्रा ब्रह्म बिथाङा बाहागो लाफैनानै बेफोर बाथ्राखौ खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों खौरांगिरिनि सिगाङाव आसामनि मन्त्रि उरखावग्रा ब्रह्मआ मा फोरमायखो फै जों आबुङै मिथिना लानि आङो दा गामि गामि हाबनानै गामि ओनसोलफ्राव मानसिफ्रा माबायदि थियारि जादों बेखौ नायदिंगासिनो दं इउपिपिएल हिसाबै जोबोद थियारि जोंनि थियारिया खालि मिरुआवल' नङा मिरुआव आफाद एबा मिरुनि दैदेनगिरिफ्राल' नङा जिल्लानि दैदेनगिरिनिफ्राय लानानै प्राइमारि बुथ लेभेल आरो पेसेटसिम आरो दा गामिनि रायजो राजाफोरसिम माने फुरा प्रिपेयार जादों आरो नरेन्द्र मदिखौ खेबसे प्राइम मिनिस्टार बानायनायाव क'क्राझार लकसभायाबो जाहाथे मोनसे गिदिर कन्ट्रिबिउसन थायो बेनि थाखाय बेनि केन्डिडेट जयन्त बसुमतारीखौ देरहाहोनो थाखाय प्राय 6 लाखसो भट लानानै देरहाहोगोन बेनि थाखाय दा रेडि जादों ना खाम्फाया होनो हायो ना जयन्टआ होनो हायो बेखौलाय बेफोर बाथ्राखौ गुबुन हारिफ्रा माने गासिबो मिथिखाजोबो एसटिआ बोरै जायो एसटिआ मोनसे मा एसटि कमिसन थायो आरो रेजिस्ट्रार जेनेरेल अफ इन्डिया थायो आरो बेवहाय मोनसे ट्राइबेल रिसार्च इन्सटिटिउट दं आसामाव बे थायो बिसोरनिफ्राय रिकमेन्डेसन थांनांगौ बिनिफ्राय आरो पार्लियामेन्टारि स्टेन्डिं कमिटियाव थांनांगौ बेनि उनावहाय बै कनसार्न डिपार्टमेन्टफ्रा बेखौ बिल हिसाबै लाबोनांगौ पार्लियामेन्टआव पास जानांगौ दा बे प्रसेसफ्रा गोदोनिफ्रायनो सेस्था खालामबाय थादोंबाबो दिनैसिमबो जाफुङाखै दिनैसिम बहुद गोलाव मोनसे लामा दंबावो बेखौ सोरबा कमिटमेन्ट होनायजों जाया ओंखायनो खाम्फाया बेखौ मिथिगौ आरो आंथ' जि मिथिगौ खाम्फायाबो मोनसे समाव बेखौ जानो नाङा होनग्राफोरनि गेजेराव सासे दिनै मानो बिदि कमिटमेन्ट होलायनानै भट बिनो गोनां जादों नाथाय गभर्नमेन्ट अफ इन्डिया जुदि बिनि मोनसे पलिसि लाबोयोबा बेखौनो आं अपस खालामनानैबो हानाय नङा जियानो जा बेयो दाबो खुनु मोनसे क्लियार मोनसे स्टेजाव फैयाखैनो आरो बे माला जागोन ना जाया बेखौ रावबो बुंनो हाया मोनसे गोजोनथाव खौरां नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना जोंख्लाब माख्लाब खालामनो गोसो दं नामा थारैनो नोंथाङा नोंथांनि न'खौ समायना रमायना साजायनो गोसो दंब्ला नोंथांमोननि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया गोजोनथाव खौरां लानानै फैदों गोदान बोसोर रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै बेन्स प्रडाक्ट्स कम्पानिया नोंथांमोननि थाखाय अफार होनाय जादों चिरां जिल्ला बेंटल गेट 27 राजा लामानि एबा सिबिथाय लामानि साखाथियाव नोंथांनि न'खौ समायना रमायना खालामनो गोसो जानाय रायजो राजाफोरनि थाखाय बिजनेस बेन्स प्रडाक्ट्सआ लानानै फैदों गोजोनथाव खौरां पलिग्रेनाइट WPC एबा PVC वुडेन फ्लोरिं वालपेपार स्टील रुफिं सफिट सेलिं बायदि गाबनि न' साजायग्रा खम बेसेनावनो नोंथांमोना बायनानै लांफैनो हागोन बेनि अनगायैबो नोंथाङा गोबां बाथ्रा मिथिनो थाखाय नैबे 8474015053 जानबुं नम्बरनि गेजेरजों नोंथाङा फन खालामनानै मिथिनो हागोन